गिबियावनो नायग्रो नोंथांमोननिसिम बयनिसिमबो खुलुमहरग्रोबाय आरो नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो सनमान लाग्रोनाय जाबाय। आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों पीएम किसाननि जायफोर नंखाय आबादारिफोर आरो जायफोर नोंथांमोना पीएम किसाननि जोहै फैसा मोनथावै नोंथांमोनखौथ' हमगोन होननायखौ जों दायो खोनानो मोननाय जादों। जेलाव हरगोन फैसा हरफिनाबा बेबादि होननायखौ नोंथांमोना खोनाखादों जानांगौ। दा बेवहाय नोंथांमोना गोबाङानो दायो गिगासिनो दं जानांगौ। नोंथांमोनाबो सोरबा हमजागोनसो नामा जुदि पीएम किसाननि फैसाखौ हरफिनाबा। दा नोंथांमोना बिनिखायनो गोबाङानो बेखौ मोजाङै मिथिनानै मोनमाराखै आरो थारैनो सोरबादिया हमजागोन जुदि हममारोबा आरो बिनिफ्राय नोंथाङा दायो पीएम किसाननि फैसाखौ हरफिननांमारथारगौ नामा, जेनेबा डेट होबाय नामा, लास्ट डेट नैबे जोंहा डेट होबाय नैबे थारिखनि सिगां नोंथांमोना फैसाखौ हरथारनांगोन। जुदि नोंथांमोना हराबा नोंथांमोनखौ जेलाव हरनाय जागोन बेबादि जोंहा होनबाय नामा सरखारनिफ्राय। दा बेफोरखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों। मानो होनोबा नोंथांमोना गोबां मानसियानो दायो एसे गिनायखौ आं नुनो मोननाय जादों, गिनाय बादि नोंथांमोना बुंदों आरो। दा बिनिखायनो आं आबुङै खोन्थाहरमारनो सानमारदों। सोरबादिया नोंथांमोना एसे उनाव प्रब्लेम जानो हागौ, आं बेफोरखौ नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों आबुङै खोन्थाहरगोन। दा बिनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय। दानिया आं नोंथांमोननिसिम गिबियावनो गासिबनिसिमबो गुरै खावलायहरनाय थाग्रोबाय। नोंथांमोना जुदि सोरबाफोर नैबे डिजिटेल बड' इउटुब चेनेलाव सोरबाफोर गिबि दासो फैजेनदोंबा चेनेलखौ नोंथांमोना दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा नोंथांमोना गिबियावनो गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय। मानो होनोबा आं नोंथांमोननिसिम बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रामबो स्किमफोरनि भिडिअखौ लाबोबाय थायो। दानिया नोंथांमोननिसिम खोन्थाहरनोसै नोंथांमोना सोरबादिया पीएम किसाननि फैसाखौ हरफिननांगोन। आं नोंथांमोननिसिम बेखौ आबुङै खोन्थाहरगोन दै। नोंथांमोननि नामाव जायफोरनि नामाव हाया गैया, जेनेबा न'खरनि सोरनिबा नामाव हाया दङबा एप्लाइ खालामनो हागोन। जेनेबा नोङो दायो पीएम किसाननि जे फैसा मोनगासिनो दङ, दा बिनिफ्राय नोंथांमोननि न'खरनि फेमिलिनि सोरनिबा मेम्बारनि नामावसो हाया दङबाबो नोंथाङा एप्लाइ खालामनो हायो। बेबादिबाबो नोंथांमोना गिनांगौ गैया दै। नाथायबा नोंनि बे हायानो गावनिबो नंखाया, न'खरनि फेमिलि मेम्बारनिबो नङा, माने ओरैनो डुप्लिकेट नोंथांमोना जुदि खालामनानै जुदि फैसाखौ दायो जागासिनो दङबा नोंथांमोना हले जारला जागोन। नोंथांमोना फैसाखौ हरफिननांगोन, बेथ' 100%खा। बिनिफ्राय फैसा हरफिनाबा बेखौ मा खालामनाय जागोन आं बेखौ खोन्थाहरगोन। गिबियावनो सोर हरफिननो नांगोन आं बेखौ मोजाङै खोन्थाहरग्रोनो सानग्रोदों। हानि नामा गैयाबा नोंथांमोना फैसाखौ हरफिननो नांगोन। जायफोर डुप्लिकेट खालामनानै जानाय बेथ' मोनसे गिदिर बाथ्रा जाहैबाय। दा बिनिफ्राय फैदो, हाया नोंनि नामाव दङ नाथायबा नोंथाङा सरकारि साख्रि मावो। दा नोंथांमोनाथ' मिथिखागौ बे स्किमखौ, पीएम किसाननि बे स्किमखौ नोंथांमोना साख्रि आवला मानसिफ्रा एप्लाइ खालामनानै फैसाखौ जानो मोना। दा बिनिखायनो जायफोर नोंथांमोना साख्रि आवला जासेयावबाबो पीएम किसाननि फैसाखौ नोंथांमोना जागासिनो दङबा नोंथांमोना हले पीएम किसाननि फैसाखौ हरफिननांगोन। आरो आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंबावसो, जायफोर नोंथांमोना साख्रियाव दायो साख्रि मावगासिनो दङ, पीएम किसाननि फैसाखौ जागासिनो दङबा गोख्रैनो पीएम किसाननि फैसाखौ हरजोबदो। बेसेबां मोनदों हरफिनखाबानो जाबाय। मानो होनोबा एसे उनाव जुदि गभर्नमेन्टआ एक्सन लायोबा नोंथाङा एलिजिबोल नङा। मानि थाखाय नोङो पीएम किसाननि फैसाखौ जागासिनो दङ दासिमबो। दा बेबायदि बुंनानै जुदि नोंनिसिम एक्सन लायोबा नोंथांनि बे साख्रियाबो गोमानो हागौ दै। दा साख्रि मावनाया बे इसिबां बुरजा साख्रिनि दरमा फैसा मोननाया बे 2,000नि थाखाय साख्रिखौ जुदि लस जानांगौ जायोबा, साख्रिखौ गोमाना लानांगौ जायोबा जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जाहैगोन। दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम खावलायहरनाय जादों, दायो जोंहा अरुण'दयनि जायफोर फैसा मोनगासिनो दङ सरकारि मानसिफोरा, दा बिथांमोननिसिम दायो जोंहा सरकारा एक्सन लाबाय नालाय, दा बिनिखायनो नोंथांमोनाबो दायो गिनानै एसे खामानिखौ थाबनो मावखाबानो जाबाय। नङाबा हले एसे उनाव एक्सन लामारोबा, एक्सनाथ' लाखागोनखा, बेखौथ' आं नोंथांमोननिसिम बुंखायो। जेरैबायदि दायो स्केम जादों, एसेबां कौटि थाखानि नंखाय आबादारिफ्रानो माने फैसा बख'नानै जागासिनो दङबा, दा बेहायथ' जों मिथिखायो एक्सनाथ' जाखागोनखा। दा बिनिखायनो नोंथांमोना गावबागावनो एसे मोजाङै सानलायनानै पीएम किसाननि बेसेबां नोङो फैसा मोनदोंमोन बेखौ हरफिनलायबानो जाबाय। बिनिफ्राय नोङो बे पीएम किसानखौ नोङो बन्द' खालामना लाबानो जाबाय। नङाबा हले एसे जारला जागोन, बेखौ 100% बुंखायो। दा बेथ' जाहैबाय साख्रियावला नोंथांमोननिसिम। आरो बिनिफ्राय फैदो, नोंथांमोननि नामाव गोबांनियावनो हाया दङ दै, नाथायबा नोंथांमोना आबाद खिथि मावाबाबो एसे उनाव जारला जाहैगोन। बिथांमोना फिल्ड भेरिफिकेसन एबाराव खालामफैनायनिबो चान्सआ दङ। दा नोंनि नामावथ' एसे हा थाखायो, गासिबनावबो एसे हायाथ' थाखागोनखा। नाथायबा नोङो खिथिनि जेबो लेनदेनानो गैयाबा दा नोंथाङालाय बोरैथो पीएम किसाननि नामाव फैसा बख'ना जालायनो। दा बेबो मोनसे जाहोन जाहैगोन। दा बिनिखायनो नोंथांमोना बेखौबो एसे थाल लालायदो। नोङो दायो मा मावो? सोरबा जुदि बिजनेस मावोबा नोङो लेनदेनानो गैयाबा जुदि आबादनि खामानियाव, दा नोंथाङाबो पीएम किसाननि फैसाखौ बख'नानै जागासिनो दङबा दा नोंथांमोनाबो जाल्लायाव गोलैगोन। दा बिनिखायनो नोंथांमोना गावबागावनो एसे सानलायनानै बेसेबां किस्तिनि नोङो फैसाखौ मोनखोमोन, दा बेफोरखौ नोंथांमोना हरफिनलायदो आरो।
हरफिननायाथ' जोबोद गोरलैथार नोंथांमोना पिएम किसाननि अफिसियेल वेबसाइटआव फैनानै फैसाखौ हरफिननो हायो अनलाइननो नोङो बेसेबां किस्तिनि फैसा मोनखो बेखौ दा बेथ' जाहैबाय दानिया फैदो जुदि नोंथांमोना फैसाखौ हरफिनाबा सरकारा नोंथांमोननिसिम मा एक्सन लागोन आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरनाय जादों जोंहा आसामाव बेसेबांबा लाख मानसिफ्रानो आबादारि नङा माने इनएलिजिबल आरो जायफोर माने पिएम किसाननि फैसाखौनो मोनथावा 10 लाखनिबो बारा मानसिफ्रानो आसामाव पिएम किसाननि फैसाखौ मोनथावा अब्ला साननानै नायदो जोंनि आसामावनो 10 लाखनि बारा मानसिफ्रानो फैसा मोनथावाबा गोगोम मानसिफ्रानो माने नंखाय आबादारि जानानै फैसाखौ जागासिनो दङ दा बिसोरनिसिमथ' माने एक्सनाथ' लाखागोनखा सरकारा दा लिस्टखौबो होखाबाय जेला जोंहा ब्लक लेभेलाव डिस्ट्रिक्ट एग्रिकालचार लेभेलाव जोंहा दायो गासिबो लिस्ट ओंखारखाबाय आरो खैजन मानसिफ्रा फैसा बख'नानै जागासिनो दङ पिएम किसाननि नामै जायफोर आबादारि नङा बिथांमोना जायफोर एलिजिबल नङा बिथांमोना मानि थाखाय फैसा जागासिनो दं बिथांमोननि गासिबो दायो लिस्टआ ओंखारखाबाय नामफोरा ओंखारजोबखाबाय आरो बिनिफ्राय खैजन मानसिफ्रा जायफोर एलिजिबल नङा खैजन मानसिफ्रा दासिमाव फैसाखौ रिफान्ड खालामखो हरफिनखो दा बिनि लिस्टआबो ओंखारदों हरफिननायखौ नायोबाथ' डिस्ट्रिक्ट मोनसेयाव जुदि 20,000 गाहाम मानसिफ्रा पिएम किसाननि जे फैसा मोनोबा दा बेवहाय बिनिफ्राय इलिजिबोला जेनेबा इनएलिजिबल आबादारिफोर नंथावा बिथांमोना मोनथावा आरो पिएम किसाननि फैसाखौ दा बिथांमोननि मानसिनि अनजिमाया 20,000 बा बेवहाय मात्र 100 जन 200 जन मानसिफ्राल' फैसाखौ हरफिनदों अब्ला रेशियोखौ नोंथांमोना नायदो गोबां मानसिफ्रानो फैसाखौ हरफिनाखै दा बिनिखायनो दायो जोङो बेखौ खोनानो मोननाय जाबाय सरकारा एक्सन लासिगोन होननानै दा बिनिफ्राय मा एक्सन लागोन दा बेखौसो नोंथांमोना गिनानै दं नालाय आं बेखौ दाना मोजाङै खोन्थाहरनो सानदों गिबियावनोथ' आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरबाय नोंथांमोना दायो इसेबां माने गिनांगौनि गोनांथि गैया मानो होनोबा सरकारा नोंथांमोननिसिम गासिबनिसिमबो नटिस मोनसे हरगोन नटिस माने नोंथांमोननिसिम गासिबनिसिमबो बेखौ खावलायहरगोन आरो सरकारा नोंनिसिम डाइरेक्ट नटिस फैयाबाबो बिथांमोना खावलायगोन आरो अफिसियेलि बिथांमोना बुंगोन नोंथाङा पिएम किसाननि बे बेसेबां फैसा मोनदों बेखौ नोंथाङा हरफिननो नांसिगोन माने रिटार्न खालामफिननांसिगोन होननानै नोंथांमोननिसिम खावलायहरगोन आरो बिथांमोना मोनसे डेटबो होनो हागौ नैबे थारिखनि सिगांसो नोंथांमोना नैबे बेसेबां नोङो पिएम किसाननि फैसाखौ मोनदोंमोन बेखौ हरफिनाबा हले जोङो एक्सन लागोन एक्सनाव मा लागोन बिथांमोना नोंखौ जेलावबो हरनो हागौ जिखुनु जाया मोनसे नङा मोनसे एक्सनाथ' लाखागोन आरो दा बेखौ नोंथांमोना मिथिबाय जानांगौ दा बेखौबो खोनानो मोननाय जादों जेलाव लांगोन बेबायदि खोनानो मोननाय जादों नाथायबा जेलाव लांगोना एसेबां जाद्रायनाय नङा बादि मोनदों आङो एसे जायखिजाया नोंथांमोननिसिम एक्सन लागोन आरो हमगोन नोंथांमोननिसिम माबा मोनसे खामानिखौ बिथांमोना मावगोन आरो दा बिनिखायनो नोंथांमोना गावबा गावनि एसे बेखौ सिंसारि थाबाय थाबानो जाबाय जायफोर नोंथांमोना दायो पिएम किसाननि नंखाय फैसा जागासिनो दङबा गोख्रैनो हरफिनदो दाथ' एक्सन लागोनखौ जोङो गोबां खोनानो मोनखाबाय गोबां निउस मिडियायाव दायो सोलिगासिनो दङ आरो लिस्टआबो ओंखारना फैखाबाय नालाय सोर नोंथांमोना इनएलिजिबल सोर नोंथांमोना नंखाय आबादारि जानानै फैसा जागासिनो दं बिनि लिस्टआ ओंखारना फैखाबाय नालाय दा बिनिखायनो नोंथांमोना एसे गावबागावनो सिंसारि लानानै नोंथांमोना फैसाखौ हरफिनलायदो नङाबा हले उनाव एक्सन लायोबाथ' जारलासो जाखागोनखा जेलावबो हरनो हागौ मास मोनथामबो दोननो हागौ जेल सिङाव दा खैदिन दोनो बेफोरखौथ' बुंनो हाला दा बिनिखायनो बे सम थासेयावनो नोंथांमोना सोर नोंथांमोना आबादारि नङा बेखौथ' गावबागावनो आन्दाज मोनखागोन नालाय दा बेखौ नोंथांमोना मिथिनानै नोंथांमोना पिएम किसाननि फैसाखौ रिफान्ड खालामबानो जाबाय दे उनाव आरो मा खालामा बेफोरखौ बुंबाय थानो हाया बेफोरखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरबाय थानोबो हाया अफिसियेलि जेब्ला सरकारा खावलायथारगोन अब्लासो बेखौ 100% बुंहरनो हायो दै दा निउसआथ' बेखौनो ओंखारदों जेलाव हरगोन बायदिसिना खोथा ओंखारदों नाथायबा जेबो अफिसियेलि माने फैथाराखै आरो जेनेबा खौरां ओंखारना फैयाखै ओरैनो ब्लक लेभेलाव मा डिसिसन लागोन डिस्ट्रिक्ट लेभेलाव मा डिसिसन लागोन बिनि गासैबो डिटेल्सआ दायो ओंखारना फैबाय आरो दा बिनिखायनो नोंथांमोना दानो एसे सम दं आरो नोंथांमोना फैसाखौ हरफिननो हागोन दा बेखिनियावनो नोंथांमोना दायो माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय आरो इसेबां माने नोंथांमोना गिनो नाङा फैसा हरफिननांगौ जायोबा हरफिनबानो जाबाय लास्ट डेटनि सिगां जुदि बिथांमोना बिदि बुङोबा आरो नैबे लास्ट डेटनि सिगां नोंथाङा फैसाखौ हरफिननांगोन होननानै बुङोबा नोंथांमोना फैसा हरनायाव गिनो नांला आरो हरफिनबानो जाबाय पिएम किसाननि फैसा मोननायखौ नाथायबा जुदि नोङो हरफिना लासिनो थायोबा लास्ट डेटनि सिगां लास्ट डेट जोबनायनि उनाव नोङो फैसाखौ हरफिननो नागिरबाथ' बहा जाबावनो लास्ट डेटनि सिगां नों फैसाखौ हरफिननो नागिराबा हरफिनाबा हले नोङो गिनांगौ जाहैगोन आरो हयथ' नोंखौ जेलावबो लांनो हागौ हयथ' नोंनिसिम गोगोम फाइनबो लानो हागौ जेनेबा नोङो हमना ला पिएम किसाननि जे 10,000सो दासिमाव फैसा मोनबायबा किस्ति वाइसआव जेनेबा नोङो हमना ला 10 किस्तिनिफ्राय लानानै दासिम 18 किस्तिसिम फैसा मोनगासिनो दङ 10,000 15,000 14,000सो जाबाय नोंनि फैसाया दा बेफोरखौ नोङो हरफिनजोबनांगोन आरो बिनिफ्राय सुद लायो ना मायो दा बेखौ बुंनो हाबावासो
दा बिनिखायनो हरफिनाबा बिथांमोना डाइरेक्ट डाबलबो लानो हागौ जेनेबा नों हमना ला पिएम किसाननि जाय नों दासिमाव 8,000सो फैसा मोनबाय दा 8,000नि जायगायाव नोङो लास्ट डेटनि सिगां फैसाखौ हरफिनाबा बिथांमोना 16,000फोरबो बिनो हागौ 20,000 नोंथाङा फाइन हिसाबै फैसा होनांनो हागौ आरो दा बिनिखायनो नोंथांमोना सम थानायावनो दायो फैसाखौ रिटार्न खालामनो जाबाय जायफोर नोंथांमोना नंखाय आबादारिफोर दा बेखिनियानोमोन माबाफोर नोंथांमोना सोंनांगौ दङबा माखौबाफोर नोंथांमोना बुजिनानै मोनाखैबा भिडिअ'खौ बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बे भिडिअ'खौ नोंथांमोना गासिबो लोगोफोरनो शेयार खालामलायबानो जाबाय जायफोर बिथांमोना पिएम किसाननि जोहै फैसा मोनबाय थानो हायो आरो बिनिफ्राय जोबनायाव नोंथांमोननिसिम गासिबो खावलायनाय जायो जायफोर नोंथांमोना नैबे डिजिटेल बड' इउटुब चेनेलाव गोदानै फैदोंबा नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लालायबानो जाबाय नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि भिडिअ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हागोन गोजोन्थों।